52 बैसोनि गेन्द्रा बसुमतारिया इउ.प आव खामानि मावनो थांनाया गोमाना दं। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव गोग्लैनाय दादगारि हाथिसार लावख्रिगुरि गामिनि थागिबि गेन्द्रा बसुमतारिया थांनाय रबिबार मार्च दाननि 13 अक्ट'आव खामानि मावनो थाखाय इउ.प आव थांदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा बेनोदि बिथां गेन्द्रा बसुमतारिया लामा ससेयावनो मबेबा ट्रेन स्टेशनावनो आन्दायनानै थालाङो। दिनैसिम से सप्ता जाबाय खबरबो गैया। बिनिखायनो गोमानाय गेन्द्रा बसुमतारिनि आंगो बिसाज्लाया खावलायदोंदि सोरबाफोर बे खौरांखौ नायनायनि गेजेरजों नुयोब्ला नखरनि जानबुं नम्बराव खबर हरनो खौरांगिरिनि हेफाजाबजों खावलायदों। जानबुं नम्बर 8473939598 78968484425। बेयो थांदोंमोन माबायाव मा होनोमोनलाय आन्ध्रा प्रदेशआव। ओमफ्राय बिसोरो 15 थारिखनि टिकेट होननानै 15 थारिखआव दानदोंमोन। ओमफ्राय बिसोरो माबा डेट सफैनि सिगांनो 13 थारिखआव गाखोना थांदों आरो बिसोर थांनायालाय। बिसोरो गावसोरलाय होनदों साब्रैयाव ओमफ्राय गावसोरलाय साथामा सहैदोंमोन जाहैदों। सहैनायाव ओमफ्राय सासेया मारै जानानै सानै गैया होनखो बेखौ बुजिनो हायासै आरो जोंबो। दा आफायाथ' ट्रेननिफ्राय ओंखारनानै बहाय थालांखो होनखो पात्तायानो गैया। बिजय स्टेसन होनदों। ओमफ्राय बेखौहाय सोर लानानै थाङामोन? बे खाथिनिनो जलदा सुथदर माबा बिनि नामा सनसल। गावसोरला होनहरो नोंसिनि नोंफाखौ मोनगोन जेरैबाबो। ओमफ्राय बै सासे खारनायखौल' आं जेबो रिक्स लाया होनना बुंदों आरो। अननानै हमनानै दोननानै खिथाहरबानो जागोन। दा रायजो राजानि सिगाङाव मोनसे नाम्बार होनो सानदों। बाव अननानै मोनफ्लांबायबा हमना दोननानै बे नाम्बाराव फन खालामनानै खिथाहरबानो जागोन। नायनायसै बिदि जाथाराबाथ' जों बेबस्था लानांगोन। ओरैनो हगारनानैथ' जानाय नङा जाम्बा मानसिखौ लांनानै। आं गामिनि जानानै बेखौनो फोरमायनो सानो जे निउस नायगिरि बिथांमोननि सिगाङाव थांनाय 15 थारिखनि टिकेट कनफार्माव बिथाङा अन्ध्र प्रदेश मा होनदोंमोन अन्ध्र प्रदेशआव खामानि मावनो होननानै थांदोंमोन। बिथाङा थांनाय समाव ट्रेनावहाय माखासे लोगोफ्रा गावनि साइडआव सहैनानै दा गेन्द्रा बसुमतारि होननाय बिथाङा दासिमबो सहैयाखैनो, दा नागिरबा मोनाखै। बिनिखायनो जाय बिथांमोना लामा सामा नुयोब्ला बिथांखौ हमनानै जाहाथे खबर हरो। हाथिसार आइफवालि गामिनि सासे सन्थल होननाय मुंनि बिथाङा गावजों लोगोसे खामानि मावनो होननानै लांफानाय जादोंमोन। दा बिथाङाबो गावजों लोगोआव गैया होननानै फोरमायहरनायलाय दिनै सानब्रैसो जानानै थांबाय गोमानाया। बिनिखायनो दा जों गामिनि हिसाबै बे खौरांखौ रायजोफोरनि सिगाङाव फोरमायनो सानदों। जाहाथे बिथांखौ जों थाबैनो लुबैनाय बायदि हास्थायनो मोनफिनो आरो। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डि. उइलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KG-A थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिट'रियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जे.डि. उइलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 70026555105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।